लोगोफोर मा खालामबावनो बोथोरा माबोरै खालामजोबखो लोमदोंसो लोमदो नै गारिखौ आं थिखांना दोननो गोनां जाबाय नैबेयाव नैबा दैया बेयाव लागायसो फायदों मा खालामबावनो लोगोफोर हालायबाय लोगोफोर नखाया संसाराव बोरै थांना थाबावगोन हनै दैया आंनि जोंहानि मानो हाखरजों बोहैगासिनो लोगोफोर अखाया जोब हागासिनो मोनफैबाय नै दैया बेसिम नै न'आव लोमजोबथारबाय लोगोफोर लोमजोबबाय गासैयावबो दै बाना जाजोबबाय लोगोफोर बेसे गोथौ जाखो नायदै लोगोफोर बिथिंबो लोमजोबबाय बिथिं खोगासिनो लोगोफोर मा जाबावगोन न'आ बायजोबलांसिगोन लोगोफोर आयै हाबाब मा जाबावगोन लोमजोबथारसिगोन आयं जोंहानि न' बां गासैबो लोमजोबथारबाय आबाब नायदो नोंसोरनाव गासैयावबो आयं लोमजोबथारबाय गासैयावबो जेरैथिंबो नै आयं लोमजोबनो सानदोंनायनि हरदों सोर मा जाबावगोन जोंहानिया बंफाङा हाखरथिं बायला होलायबाय नै ओइ लोगोफोर लोगोफोर नायदो दैया बेसे गोथौ जादों नै बिथाङा लाङि साना जादो बिथाङा ओंखाम मोनजायैनि थाखाय नाखौनो जाना थायो गिबि खेब बेबायदि जोंनि लागोथिं मा होनो बेबायदि दै जादों नायनानै ला बेसे गोथौ जादों लोगोफोर नै Oh my God! माबादि जादों जोंनि लागोआव दैबाना आयु हाबाब दैजों बुंफबजोब्बाय
गुबुनावसो नुदोंमोन इउटुबाव नायबाय थादोंमोन दिनै जोंनि लागोआवनो नै दैबाना जाजोब्बाय दैबाना दैजोंनो बुंफबजोबनाय मा जाबावगोन इसोरासो मिथिसिगौ आरोना जेजोंबो दै गोमोथाव संसार नोङो गोमोथाव संसार नोङो गोमोथाव एसे गोथौ जादों नायदों आंखौ एकदम बिसि जादों बेयाव आयु हाबाब नै आं मोनफैबाय माथारियाव Oh my God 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 Oh नायदो एसे सिंखौ माबादि जादों दैया बुंफबजोब्बाय लोगोफोर मोजाङै नायदो जेथिंबो गासै बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बे आसाम ओनसोलाव इन्डियायाव overflow the water is overflow दैजों बुंफबजोब्बाय Sigan na?
लोगोआव मा जासिगोन हेलमेट गाननासो मा नायदा काकासिया जों गामिनिया बारे बा हेलमेट गानबावनासो नायदो माबादो मा होनदो ना बोखांदो नै नायनाया मैया खबायावबो सोरनियाव फैदो कमुका दालाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनानै रोजा रोजा साबायखर थाबाय